नि सारनि चेनेलनि गेजेरजोंहाय आंनिफ्राय आं बे 2 नं खालबारि आरो गलगथानि जानानै आं फंनैसो आं बुंहरनो सानबाय। जोंनि बे हाग्रा बिफाननि जिनिखि सार रनजित निसिम खावलायहरनो सानो, जोङो जिनिखि 30 थारिखआवहाय एबसेन्ट जादोंमोन। 30 थारिखनिफ्राय लानानै जोङो दासिमाव जोङो 20 थारिख फैबाय। जोङो दासिमबो जोङो गोबां जोंनि न'नि मानसिफ्रा दासिमबो जोङो हाजिरा मुजिरा मावनो मोनाखै आरो दासिमबो जोङो मोजां रोखोम जोङो न'नि खामानिबो मावनो मोनाखै। जोङो दा आङो बुंनो सानदों, आंनिफ्राय बुंनाया बेनो, जोङो गोबां सिगाङावहाय इउटुबावहाय गोबां मानसिया दुखुजोंहाय गोबां सार रनजितनिसिम सार प्रमदनिसिम गोबां दैदेनगिरिफोरखौहाय दुखु होफ्रांबाय। अन्नानै आं 2 नं खालबारि आरो गलगथानि जानानै गुरैयै आं खावलायहरनो, जोंखौहाय जाहाथे बे 2 नं खालबारि 2 नं गलगथा जोंखौहाय जाहाथे आलाय आथानि खालामालासिनो जोङो बे थानाय हाखौनो जोङोहाय होफिनो। जोङो आङो गुरैयै आं बे 2 नं खालबारिनि जानानै रायजोनि जानानै आङो रनजित सारनिसिम खावलायहरनो, जोंखौ जाहाथे बे जायगायावनो जोंखौ दोनफिनो। आं सारनिसिम गुरैयै खावलायहरनाय जाबाय। आरो गोबां जोंनि रायनाय भुलफोरखौ अन्नानै जाहाथे जोंनि सारा जाहाथे अन्नानै खमा होयो। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। नोंथांमोना रायजोनि जानानै बा नैबे मोननै गामिनि जानानै जोंनि बे हाग्रा बिफाननि EM बिथांजों माबा मोनसे रायलायनो गोसो दं नामा नोंथांमोना? जोङो रायलायगौ, मानो होनब्ला जोङो दाख्लै एफिसियेन्ट जानानै गोबां जोङो नांलाय खमलाय जाबाय। जों बिनि थाखाय जोङो मा मोखाङै नुजाहैनानैहाय जोङो रायलायहैबावनो जोङो बेबायदि जोङो सावरायलायगासिनो दङ। जोंखौहाय माबा मोनसे सारा दुखु मोननायजों जोंखौ रायसिगोन नामा होननानै जोङो सानलायगासिनो दं। जोङो खिन्थु जोङो बे हानि थाखाय जोंनि थासारिनि थाखाय जोङो रायलायनो थाखाय जोङो थांखि दङ आरो थिरांथा। बिथांखौ नोंसोरो फैजानो लुगैयो नामा बेवहाय, जेनेबा खौरां लाफैजानो ना नोंथांमोनानो थांनो गोसो दं? सारा फैनानै जोंखौहाय खबर लाफैब्लाथ' बिराद जोबोद मोजां आरो रोजा रोजा जोङो साबायखर। दा जों हाजारखि गुबुन पार्टिनिफ्राय फैया मानो, गोबां मानसियानो जोंनि बेहाय फैया मानो, माने रावबो जोंनि बे हाखौ बिथांमोननि अबस्थाखौ जों सोंनो फैदों मारै दं। खारन बेफोरबायदि जाथाय जायोबा माखासे पाब्लिकफ्रा समयसा भुगिनांगौ जानानै फैयो। आरो बेफोरबायदि बोथोराव मेनलि गथ' गथायफ्रा एसे समयसा मोनो। जों बेवहाय माने बिथांमोनखौ जों नायनोसो फैदों। आरो जों स्पेसियेलि साथाम खांलायनानै किसुमान जों बुस्थु लाबोदों। फिल्टार दङ 60थासो दङ, आरो लोगोसे थाव गोथां 3 दङ, थिंथाम, बिस्किट, साबोन, चक्लेट दङ। आरो दिनैनि जिथु कन्ट्रिबिउसन बेहाय जों 3 दं, सासे आंनो जाबाय, आरो जोंहा फारमल बसुमतारी जों कलेजनि, आरो लोगोसे मेडाम समिका नार्जारि बिथाङाबो जोंनो हरदों। दा जों हिउमानिटेरियान ग्राउन्डआव बिथांमोनखौ नायनो फैदों। जों नायनो फैनाया बिथांमोनखौ जों एनकारेज होनो फैयाखै, नाथाय जोङो नायनो फैनायजों लोगोसे जों बेखौसो बुंनो सानदों बिसोरनि समयसाया समाधान जाथों, आरो लोगोसे बिसोरनि समयसाया सरखारनिसिम सहैथों आरो थाबैनो समाधान खालामथों। आरो लोगोसे जों बेखौबो बुंनो सानदों, बिथांमोनखौ खावलायनो सानदों, बिथांमोना जाहाथे हाग्रानि इम्परटेन्सखौ, जिब जुनारनि इम्परटेन्सखौ, हाग्राया जोंनो नांगौ, हाग्रा नङाबा जोंहा सानसे पृथिबियानो थानाय नङा, बोथोर सोलायगोन, बायदि बायदि जागोन। बेनिखायनो जोङो हाग्राखौबो रैखाथि होनांगौ, प्लास मानसिनि समयसाखौबो नायनांगौ। जों बेफोरनि खोथाखौनो जों बुंथिनो फैदों। आरो जों बेहाय पलिटिकेलि रावनिबो खोथा लानानै जों फैयाखै, मेनलि पियरलि जों गावबागाव पकेटनिफ्राय गारनानै फैनानै बिथांमोननि खस्थ'जों जोङो मा बुङो, बिथांमोननि खस्थ'खौ जोङो लाफानो होननानै फैनाय जादों। आरो बेखौनो बुंनो लुबैदों खालबारि आरो गलगथानि जानानै दाखालि थांनाय जानुवारि 30 थारिखआव 30 थारिखआव एपेसिन जाबाय। बे एफेक्सेसनाथ' सरखारनि रुल मथे जाखानांगौखा। ओमफ्राय बे हाग्राखौ सिमफायनाया जों सरखारनि बिरुदिखा। दा दाखालिनि समावदि जोङो दुखु दाहाजों बायदिसिना सार रनजित सारखौ जोङो बायदिसिना बुंफ्लांबाय, रागाजों जों बायदिसिना बुंफ्लांबायबो, इउटुबारफोरनि सिगाङाव जों फंनै फंथामसो बाथ्रा गोबां बाथ्रा बुंबाय। बिथाङा जेन जोंखौ खमा होयो। भुलाथ' जोंनि रायजो राजानि भुलखा, जोंनि पाब्लिकनि भुल। बेदखलखारि जोङो हा गोदानाव हाग्रा सिमफायनानै थाफैनाया बे जोंनि थाखाय बे गोरोन्थिखा। दा जोङो गावखौनो गाव बुजिनो हाबाय, हमनो हाबाय। जोङो दे जोंनिल' बे खालबारि एबा गलगथाव एभेकसन जादों बेल' नङा, सारा प्रिथिबियावनो बा अल आसामावनो जायगा जायगा गुवाहाटि बायदियावनो एभेकसन जादों। आरो गोबां बेबायदि बिल्डिं न', गोबां कलकारखाना एखुजादों, देफायजादों। जोंहाथ' जेबोआनो जायाखै, प्लास्टिक बायदिसिना हेन थेनल'सो जों न' गोबाय गिजिल'सो जों देख्रेबजादों बा सिफायजादों। बेनि थाखाय जों फरेस्ट मिनिस्टारनिसिम, जोंनि बिटिसिनि बिटिआरनि फरेस्ट मिनिस्टारसिम जों खावलायदों रायजोनि जानानै, जोंनि थाखाय माबा मोनसे गोख्रों बेब'स्था लायोब्ला मोजां जागोन। जों बेखौनो खावलायनाय थाबाय। आरो जोंनि जे जाम्बा जाम्बि रायजो राजा पाब्लिकफोरा बायदिसिना रागाजों बुंफ्लांबाय, रायफ्लांबाय, बखिफ्लांबाय, दे बेखौ सारा जेन रनजित सारा जोंखौ खमा होयो, बेनि थाखाय गुरैयै जों खावलायनाय थाबाय। दा जोङो दङ, जि जायगायाव जोंखौ एफेक्सन खालामदों बे जायगायावनो जों दाबो दंबाय थागासिनो दङ। दा बेनि गेजेरजों जोंनि थाखाय मा राहा लायो, जोंखौ अन्नानै माबा मोनसे राहा लामा जोंनि थाखाय न' बांबा एबा माबा मोनसे जोंनि थासारिनि थाखाय थाग थियार खालामनानै होयोब्ला, दिदोमै माबा मोनसे जोंनि थाखाय राहा लामा नागिरना होयोब्ला जों रनजित सारनिसिम जों खावलायनाय थाबाय। जोंनि भुल भ्रान्थि रायफ्लांनाय एबा रागा जोंफ्लांनायजों बायदिसिना बुंनायखौ सारा जेन जोंखौ खमा होयो, बेखौनो रायजोनि जानानै आं खावलायनाय थाबाय बिथांखौ। आंनि बुंनाया एसेनोसै। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एपल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एपल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायेन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एपल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।